हाय लोगोफोर, गिबियावनो साफ्रोमखौबो बे सुंद' मेचनि गेजेरजों आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो हामलायनायखौ जासिग्रोहरनाय थाबाय। दिनै बे सुंद' मेचनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो सासे गथ'आ गावनि बिमा बिफाखौ मानो मान सन्मान होनायनि गोनांथि बेनि बिषय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै जोंनि गामि ओनसोलाव आरो न'खराव जुदि जोङो नायोब्ला जोंनि गथ'फ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावनि बिमा बिफाखौ मान होनाय सन्मान होनायखौ दिनै बावगोमालांबाय। बेफोर जाथाया दिनै जोंनि बिमा बिफानि थाखाय जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै फैदों। दिनै जों गोबांबार बिमा बिफाफोरनिफ्राय बे बाथ्राखौ खोनानो मोनो जे आंनि गथ'आ गावनि बिमा बिफाखौ रिसपेक्ट होयि, मान होयि, खोथा खोनासङि, खोथा मानियि, गावनि गोसो जानाय बायदि मावनाय, बेफोर बुंनायखौ जोङो बिमा बिफानि खुगानिफ्राय खोनानो मोनो। बेफोरबायदि जाथाया बिमा बिफानि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनोब्ला जोंनि बिमा बिफाया, आइ आफाया जिखि मावो, जिखि खालामा मानो, बिसोरनि गासै मावनाय दांनाया गावनि गथ' गथायनि थाखायसो, गावनि गथ' गथायनि फिउचारनि थाखायसो जोंनि आइ आफाया खस्थ' खालामो। गावसिनि थैखौ गोलोमदै खालामनानै बिसोरो दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनि गथ' गथायनि फारसे बा फिउचारनि फारसे बिसोरो माखासे प्लेनखौ बानायनाय जायो। नाथाय गोबांबार जोंनि गथ' गथायफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफानि बै अननायखौ बुजियैयाव दिनै बिमा बिफानि एगेन्स्टै बिसोरो बाथ्रा मानियाब्लासिनो बा बिमा बिफाखौ रिसपेक्ट, मान सन्मान होआब्लासिनो बिमा बिफानि एगेन्स्टै खामानि मावो। दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जे जोङो बिमा बिफाखौ मानो रिसपेक्ट होनायनि गोनांथि। गिबियाव आं नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानो जे मोनसे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ जे जोङो जेखौ फोयो जोङो बेखौनो हायो। राइट? जोङो जेखौ फोयो जों बेखौनो हानो मोनो। फर एग्जाम्पल, जुदि जोङो मोनसे फोथाराव जुदि जोङो मुला फोयोब्ला जोङो मुलाखौनो फुनो मोनगोन। जुदि जोङो मोनसे फोथाराव जुदि जोङो लाइ लाफा फोयोब्ला जोङो लाइ लाफाखौनो खानो मोनगोन। थिग बेफोरबायदिनो दिनै जोङो बे संसाराव जोङो जेसेबां दिन थागोन, बे थानाय समाव जोङो जेखि मावा मानो, जोङो जेखि बुङा मानो, जों जेखि खालामा मानो, बिनि फिथाइखौनो जों सानसे नङा सानसे दिनै मोननो हागोन। बेफोरबायदिनो जेब्ला जोङो बे सेंग्रा सिख्ला बैसोआव, उन्दै समाव जेब्ला जोङो गावनि बिमा बिफाखौ मान होआब्लासिनो, गावनि बिमा बिफानि बाथ्रा मानियाब्लासिनो जेब्ला जों गावनि गोसो बायदि जिउ खुंनो हास्थायगोन बा गावनि हास्थायनाय, गावनि लुबैनाय बायदि लामाजों हान्थिगोन, अब्ला सानसे नङा सानसे जोङो बैनि फिथाइखौ मोननो हागोन। जे समाव जोङो बिमा बिफाखौ मान होआब्लासिनो, बिमा बिफानि बाथ्राखौ मानियाब्लासिनो जों गावनि गोसो बायदि जे मावदों, खालामदों, हान्थिदों, बिनि फिथाइखौ जों सानसे नङा सानसे मोननो हागोन। दिनै आं नोंथांमोननो मा बुजायनो सानदों, जेब्ला जोङो हाबा जानायनि उनाव जोंबो सानसे बिमा बिफा जागोन, अब्ला थारैनो बिमा बिफानि अननाय, बिमा बिफानि साननायखौ जोङो बुजिनो हागोन। मानो होनोब्ला बिमा बिफानि रंजानायानो जाहैबाय बिनि गथ' गथाय। गथ' गथायखौ लानानैनो बिमा बिफाया रंजायो बा बिसोरा माखासे प्लेन, माखासे साननाय हनाय, माखासे आसा बिसोरा थायो। बेखायनो जुदि जोङो बे समाव सेंग्रा सिख्ला बैसोआव जुदि गावनि बिमा बिफाखौ मान होआब्ला, गावनि बिमा बिफाखौ जुदि जोङो सन्मान होआब्ला, बिसोरनि बाथ्रा खोथाफोरखौ जुदि जों मानियाब्ला, अब्ला बिमा बिफाया बेसेबां दुखु मोनगोन। आरो बै दुखुखौ जोङो बे समाव मिथिनाय नङा। जेब्ला जोङो हाबा जानानै न'खर दागोन, गथ' गथाय मोननो हागोन, अब्लासो जोङो हमदां हागोन जे सासे बिमा बिफानि अननाया गावनि गथ' गथायनि फारसे बेसेबां गोथौ, बेसेबां गेदेर, बेसेबां गुवार। मानो होनोब्ला दिनै जों बे संसाराव थानानै गोबांबार जोङो बिमा बिफानि खोथाफोरखौ खोनासङाब्लासिनो बा बिमा बिफाफोरनि खोथाखौ बांसिनै खोनासंनो नागारै बा मानिनो नागारै जों गोबांबार संसारनि लोगोफोरनि फारसे जों खोमा होयो। लोगोफ्रा जे बुङो
लोगोफ्रा जोंनो जे आइडिया होयो बैफोर आइडियाखौ जोङो लानानै बैसोरनि बुंनाय बाथ्राखौ जोङो खोनासंनानै गोबांबार जोङो गावनि बिमा बिफाखौ गावनि सुथुर होननानै सानना लायो आरो बिमा बिफाखौ रिसपेक्ट होयि जालाङो। बेखायनो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बुंनो सानो दिनै जुदि जोङो बे सेंग्रा सिख्ला बैसोआव उन्दै समाव जुदि जोङो बिमा बिफाखौ रिसपेक्ट होआब्लासिनो बिमा बिफाखौ मान होआब्लासिनो जुदि जोङो गावनि बायदि गावनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जोङो थाबायोब्ला आरो बिमा बिफाखौ जुदि दुखु होयोब्ला सानसे जोंबो बेफोरबायदिनो दुखुखौ मोनफिनगोन। जेब्ला जोङो हाबा जागोन, जेब्ला जोङो न'खर दागोन, अब्ला जेब्ला जोंनि गथ' गथायफ्राबो जेब्ला जोंनि बाथ्राखौ मानियाब्लासिनो गावसिनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जुदि थाबायोब्ला अब्ला डेफिनेटलि थारैनो जोंबो सानसे गावनि गथ' गथायखौ लानानै दुखु मोननांगोन। मोनसे स्ट'रि आं नोंथांमोननो फोरमायनो सानो। बे स्ट'रिया ओरैबायदि जे गंसे न'खराव बिनि बिमा बिफा आरो हौवा हिन्जाव आरो गथ' दङमोन। आरो बै फिसाला आरो बिहामजोआ जेब्ला बिमा बिफाया बिनि बोराय बुरि जाबायमोन अब्ला बै बोराय बुरि समाव बै फिसालाया बिमा बिफाखौ रिसपेक्ट होनो नागारै बा बिमा बिफाखौ अननो नागारै बिमा बिफानि गोनांथिखौ होनो नागारै जेब्ला बिमा बिफाया बुरियो अब्ला बिमा बिफाखौ गावसिनि न'निफ्राय बियो जानगाराव दोननो नाजादोंमोन, गोजानाव दोननो नागारदोंमोन। गावसोरजों लाफानो बिसोरो गोसो जायाखैमोन आरो बिनि थाखाय बिसोरो बिमा बिफाखौ गोबांबार दुखु होदों, गोबांबार बिसोरो एरगारदों। अब्ला बै समाव बिसोरनि मावनाय, बिसोरनि बुंनाय गासैबो बाथ्राखौ बिनि फिसालाया उन्दै समाव नुगासिनो दंमोन। अब्ला बै समाव जेब्ला बिनि फिसाला आरो बिहामजोआ जेब्ला शपिंआव थाङो, बाजाराव थाङो, अब्ला बै समाव बिनि उन्दै गथ'साया मोनसे फिसा कार्टननि न' बानायबाय थायो। आरो जेब्ला बिमा बिफाया न' फारसे फैयो अब्ला बिनि बिमा बिफाया बे गथ'सानाव सोङो जे फिसा नोङो मानो बे न'खौ बानायनाय जादों? अब्ला बे गथ'आ बुङो मा जे जेब्ला नोंसोर बोराय बुरि जागोन अब्ला आङो नोंसोरनि थाखाय बे न'खौ बानायनाय जादों होननानै बै गथ'आ गावनि बिमा बिफानि फारसे रिप्लाइ होयो। स' बेनि गेजेरजों बिनि बिमा बिफाया हमदां हादों जे जोङो जेरै गावनि बिमा बिफानि फारसे जोङो एरगारदों बा दुखु खस्थ' होदों, जों बिसोरखौ गावजों लाफानो हास्थायाखै बा बिसोरनि बाथ्रा खोथा मानियाखै, जों बिसोरखौ रिसपेक्ट होआखै, थिग बेफोरबायदिनो दिनै आंनि गथ'आबो जोंनि फारसे अलरेडि प्लेन खालामखाबाय होनना बिसोर बुजिनो हादों। दिनै आं नोंथांमोननो मा बुजायनो सानदों लोगोफोर, जोंनि बे सेंग्रा सिख्ला बैसोआव जुदि जोङो गावनि बिमा बिफाखौ जुदि मान सनमान होआब्लासिनो दुखु खस्थ' होयोब्ला सानसे नङा सानसे जोंबो बिनि फिथाइखौ मोननो हागोन। जेरै आं नोंथांमोननो बुंखाबाय, जुदि जोङो लाइ फोयोब्ला जोङो लाइखौनो खानो मोनगोन, जुदि जोङो लाफा फोयोब्ला जोङो लाफाखौनो खानो हागोन। बेखायनो बे समाव जुदि जोङो बेफोरबायदि गावनि बिमा बिफाखौ मान सनमान रिसपेक्ट होआब्लासिनो जुदि जोङो गावनि हास्थायनाय लुबैनाय बायदि थाबायनानै बिमा बिफाखौ जुदि दुखु होयोब्ला सानसे बिनि फिथाइखौ जोंबो मोननो हागोन। बेखायनो लोगोफोर, जुदि नोंथाङा गावनि बिमा बिफाखौ रिसपेक्ट होनो रोङाखैब्ला, बिमा बिफाखौ जुदि नोंथाङा दुखु होदोंब्ला, नोंथाङा बे समाव गावखौ बै गाज्रि आखलनिफ्राय बा बिमा बिफाखौ मान होनो रोङि आखल आखुनिफ्राय नोंथाङा गोसो गिदिंनानै दानिफ्राय नोंथाङा गावनि बिमा बिफाखौ जुदि रिसपेक्ट होयोब्ला थारैनो नोंथाङा बिमा बिफानि जिउआव बा बिसोरनि गोसोआव मोनसे रंजानाय आरो अनज्लायनायखौ नोंथाङा नुनो मोननो हागोन। आरो लोगोसे नोंथाङा फैगौ समाव नोंथांनि फिउचारखौ मोजां जानायखौ मोननो हागोन। बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।